Hello guys, welcome back to my channel BBC Kadimari. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोङो बशिष्ठ मन्दिराव बेरायनो फैदों आरोना स' बेजों लोगोसे जोङो मन्दिराव खुलुमगोनबो स' भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय मन्दिरनि माबा मोनसे लानो नागिरबा जा बेबो लेहरखायो आरोना आयु नाय जाखाया बेबो सोर सासेनिखौ लानो आरोना धुप मोननै लाबाय साखि खलाया दंखायो आरोना लाबोनाय दंखायो स' धुपखौल' लाबाय आरोना जाबाय लांसै सिगां थांग्रोबाय जा बायदि मोख्रा दंखायोना बे बशिष्ठ मन्दिराव जा फिथाइ सामथाइखौनो दोननो हाखाया माने जाल माने सेख'ना लाङो आरोना दोनदाव हास्राया लोगोफोरनै जोङो खुलुमनो थाखाय गोजौआव थाबायलांगासिनो दङ स' बाजैया सिगां मोनहैग्रोबाय आं भिडिअ खालामनानै माने उन जालांबाय आरोना स' नायलांबाय था भिडिअखौ नै बाजै मोना फट' साफाय जासोदों बाजैदो आंदो बिबार बावनो फैदो बिबार बावनायखौ भिडिअ खालामनो हायासै आरोना दैया जाबायदि गुसुखाना हाजोनिफ्राय बोहैबोनाय ना जाबायदि थाजिम गेलेनो गाहाम नांसोदों आरोना अन्थाइयाव दैयाव स' इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर दैयाव दसे गेलेबाय आरोना दै नुबाथाय माने थानो हाखाया माने गेलेनो गोसो जायो आरोना माने दुगैनोबो गोसो जायो स' इन्टारेस्ट मोनो आरोना दुगैनो फैदो दा मन्दिर दङ ए मा गामि होनना बुङो लालमाटि ए लोगोफोर नै बर' लोगो मोनदो बर'फोर आरोना इसोरो बर'फोर लालमाटिनि बुङो गुवाहाटीनिनो आरोना दुगैनो फैदो बेहाय इसोरो
बान्दराना आबैमोननि बावनो लाबोनाय गाइखेरखौनो लोंजोब्बाय आरोना लाना थांनानै जा जेबो दोनदाव हाखाया फिथाइ सामथायानो जा गाइखेरानो जा गस्लाफोरानो जा बेगानो जा लाना खारखायो आरो आंनि बेगखौबो माने लाना खारनो बायदोंमोन ओमफ्राय आं हमथाना लाखिबाय आरोना स' बेखौ भिडिअ खालामनो हायासै आरो सासे बोराइनि गस्लाखौबो माने लाना थांबाय आरोना बाजै मायाव जिरायना दोनबाय थायो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो माने फैनानै खुलुमबाय ओमफ्राय दैयाव एसे थाबाय आरोना दैयाव एसे फट'स लाबाय स' लोगोफोर बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय